सेटायनो बयबो सहाय खालामहरदो, जाहाथे आं आंनि हौवाखौ न'सिम लांनो हायो। हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। नैबे बाजैया लोगोफोर जोबोद गाबै गाबै हेल्प बिदों, मानोना गावनि हासबेन्डआ जोबोद सिरियासलि जाना दं, माने हस्पिटालाव दं आरोना। गुवाहाटि मा जायगा होन्दोंमोन लायो, भिडिअनि गेजेराव नोंथांमोना नायबा मोनथिगोन। आङो क्लिप होलांगासिनो, दा नोंथांमोना ससे क्लिपखौ नुदोंना, बे फुल भिडिअ नुनो थाखाय भिडिअखौ वेट खालाम। माने जोबोद गाबै गाबै हेल्प बिदों आरोना, बाजैनि हासबेन्डआ जोबोद सिरियासलि होनदों। दा जोंहा बर'जों बर' एसे नायदो लोगोफोर, न'खराव फेमिलि खमबा एबा भागि गुस्थि बिदा फंबाय खमबा माने फैसानि जोबोद गोनांथि जायो। नोंथांमोना मिथिखायो नालाय, माने मोनसे बेराम जाबा मोनसे बेमार जाबा फैसा नङाबा सोलिथारा, बेनिखायनो जायो। मानसिनि जिउखौ फैसाजोंबो लाखिनो हायो आरो फैसाजोंबो लाखिनो हाया, बेबायदि खोथा जायो। नोङो फैसा लाख लाख थाखा गारबाबो खायफा मानसिनि जिउखौ हमथानो हाया नालाय। ओमफ्रायो सोरबा एसे बेराम माइरं जानो गोसोफोरा माने फैसाजोंबो हमथाना थानो हायोखि आरोना, बेबायदि जायो। दा नैबे बाजैया जोबोद गाबै गाबै माने हेल्प बिदों आरोना जोंनि रायजोफोरनिसिम। दा ओरैबायदि सोरबा सासे न'खराव माबा मोनसे जायोबा जों मानसिफोरानो नायफिननांगोन, जिहेथु गावनि माबा मोनसे जानाय प्रब्लेमखौ हारसिङै सल्भ खालामनो हाया। नोङो न'खराव माबा मोनसे दुखु जायोबा बेखौ मानसिफोरा एसे हेल्प खालामनांगोन आरोना। थाखा फैसा होनो हायाबाबो नोङो बेखौ सोंना फैनांगोन, एबा नों बेजों एसे मोगा मोगि जानांगोन, अब्लासो नोंखौ हेल्प खालामनाय जायो आरोना। हेल्प खालामनाया ओरैबायदि नङा जे नों थाखा फैसा होनो हायाबा हेल्प खालामनाय नङा, बेबायदिया रं जायो। नोङो जुदि हेल्प खालामनो गोसोबा बेखौ थाखा फैसाजोंल' नङा, नोङो बेखौ दा बेराम जादों नों बेखौ एसे हस्पिटालाव थांनानै खबर लानाय, एबा न'खराव मा जादों बेखौ खबर लानाय, बेनो हेल्प खालामनाय जायो आरोना। दा गोबाङा बुङो जों थाखा फैसा होनो हाया, जोङो खबर लानो लाब गैया होननानै। माबा मोनसे दुखुनि समाव गासैखौबो नांगौ जायो नालाय, बेनिखायनो जोङो गासिबो माबा जायो। दुखुआ नोंनावल' जाया, आंनावबो जायो, सानसे नोंनावबो जागोन। बेनिखायनो जोंहा गासिबो मानसिफोरा हेल्प होलायनाया मोजां। नंगौ जोंनि बर' समाजाव गोबां हेल्प होनाय मानसि दोङो, जोङो सिगांनिफ्रायनो नुबोनाय। मानो होनबा जोंहा सासे सोरनिबा न'खराव जुदि हेल्प नांगौ जाबा, माबा मोनसे दुखु जाबा माने ससियेल मिडियायाव हेंगारो मानसिफोरा। आङो मैया सानैसो इउटुबारफोरखौबो हेंगारनाय नुबाय, गोबां हेल्प मोनो देलाय। जोंहा सिगांनिफ्रायनो नुबोखानाय जोंनि बर' समाजा रावनिबो दुखुखौ नायना थानो हाया, माने मेगन मोदैखौबो हुगारनाय मानसि दोङो जोंनि बर' समाजाव। ओरैबायदि नुबोदों जोङो, बिराद मोजां मानसि दोङो। माने सोरनिबा न'खराव प्रब्लेम जाबा ससियेल मिडियायाव हेंगारना होबा माने गोबाङा डनेसन खालामो, बेबायदिनो हेल्प थाइसे थाइनै हरलाबायो आरोना। खबरबो लानो थांनाय मानसि दोङो जोंनि बर' समाजाव, गुबुन हारिखौ मिन्थिया, जोंनि बर' समाजाव गोबां अनसायबोनाय मानसि दोङो। नाथाय जोंनि बर' समाजा, आङो नैबे मारैनि बाथ्रा बुङाखै दे, आङो मोनसे बाथ्रा बुंगोन, माने बर' समाजखौ माने अनसायो आरोना। बर' समाजा सोरबा माबा मोनसे जायोबा बेनिफ्राय देरहाखांनाय उनाव जोंनि बर' समाजा गावखौनो मिन्थिया आरोना, बर' हारिखौबो मिन्थिया। दा नैबे बेमारिफोरखौ गोबां दुखु जाना दोङो, जोंनि बर' समाजाबो नायनाय मानसि दोङो। बेनिखायनो नैबे बाजैया जोबोद गाबै गाबै माने हेल्प बिदों आरोना। दा एसे अनसायदो बाजैखौबो, एसे हेल्प खालामदो आरोना। जोंनि बर' मानसि प्रब्लेमखौ निजाय सल्भ खालामनो हाया, एसे मानसिनि गोनांथि जायो सल्भ खालामनो थाखायबा। दा जोङो बाजैया मा बुंदो, गाबै गाबै मोननैसो बाथ्रा बुंदो, जों बे क्लिपखौ नायलांसै आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खालामना बुंहरदो बे बाजैनि बागै फुल डिटेल्स, मा गामिनि मामोन, दा नायलांनोसै फैदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय। दिनै आंनि हासबेन्डआ थांनाय जुलाइनि 14 थारिखनिफ्रायनो बिराद जोबोद सिरियासमोन। दा आंनि हासबेन्डखौ आङो बायादानि सिकनेस हस्पिटालाव भर्ति खालामनानै अपारेसन खालामनाय जाबाय। डक्टरा, सरकारि डक्टरा खिथिनायाव जेबो हमनो हायैनि सरकारि डक्टराव आंनि हौवाखौ आं खिथिदोंमोन। डक्टरा जेबो बेमारखौ हमना मोनैनि थाखाय गुवाहाटि जिएमसिएम लिरना होनाय लाबोबाय थानाय समावनो एम्बुलेन्स ड्राइभारा बिनि गोसा सिरियासखौ नुनानै बायहाटानि सिगनिस हस्पिटालाव सोनानै जोंखौ दोनफैदोंमोन आरो। ओमफ्राय अपारेसनाबो दा जाखांबाय। ओमफ्राय दा मानसिखौ आइसिइउआव बेसेबा गोबाव दोननाय जादों। दा डक्टरफोरा बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै, नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ। फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै। न'खरनिफोराबो बहुद हरबाय, दा फैसा फैनायनि जेबो लामायानो गैला। अन्नानै रायजो राजा नोंथांमोन आदै मादै आंनि फंबाय बिनानाव आंखौ अन्नानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो, जाहाथे आं आंनि हौवाखौ न'सिम लांनो हायो। बेनोसै लोगोफोर, भिडिअनि गेजेराव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो खालामहरबानो जाबाय। बेसेरा रावबो गैया, थाखा फैसा खरसा गोबां जायो बेफोरबायदि बेरामाव। मोनथिखायो मोनसे बेरामखौ फाहामनो गोनांबा बेसेबां थाखा फैसा खरसा मानसिनि गोनांथि जायो, बेबायदि मोनथिखायो गासैबो। बिदा फंबाय गैयाबा, न'खराव फेमिलि बुरजा गैयाबा माने भागि गुस्थि खम जायोबा माने थाखा फैसाबो गोबां नांगौ जायो नालाय, बेनिखायनो रायजोफोरानो एसे हेल्प खालामनांगौ आरोना, माने मानसिफोरा नायनाय बायदि। सोरबा अन्नाय दोङोबा, सोरनि बिखाया गुरै दोङोबा माने जोंहा बेबायदि हेल्प खालामजायो आरोना। जोंनि बर' समाजाव गोबां मानसिया हेल्प खालामो, खिन्थु जोंहा गोबां मोनथिबोनाय गोबां नुबोनाय, सोरबा माबा मोनसे बेराम जायोबा ससियेल मिडियायाव जुदि शेयार खालामना होबा जोंनि बर' समाजाव गोबां हेल्प जानाय नुबोयो जोङो। सिगांनिफ्राय नुदों जोंनि बर' समाजा बेबायदि गैया दे, सोरखौबा गारना दोननाय, माबाना दोननाय, नेवसिना दोननाय बेबायदि रावबो गैया। जोंनि बर' समाजाव जोबोद मोजां आरोना, माने गासैखौबो हेल्प खालामनाय नुबोदों जोङो सिगांनिफ्रायनो। माने गोबाङा बेबायदिनो माबा मोनसे बेराम जानानै थिग बेबायदिनो जोङो ससियेल मिडियायाव हेगारनाय नुदोंमोन। ओमफ्राय गोबाङानो हेल्प खालामबोनानै बासायदों, नाथाय गोबांखौ बासायनो हायासै। मानि थाखाय बेरामा थाखा फैसाजोंबो माने नेबाय थाया नालाय, माने थाखा फैसा नोङो लाख लाख होबाबो बेरामा नोंखौ फुथारनो गोनांबा फुथारखागोन, बेसेबां फैसा होनाबो नोङो गावनि जिउखौ लाखिनो हाया, थिग बेबायदि जायो। जोंहा बर' समाजाव बेबायदिनो गोबाङा फैसा थाखा होनाबो लाखिनो हायासै, आरो खायफा खायफाखौ थाखा फैसाजोंबो बासायहोनो हाबाय आरोना, थैनो गोसो गैयैफोरा थ' बेबायदि जालाङो। दा बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो बे बाजैनि बागै माबा मोनसे मिथियोबा। हेल्प खालामनो गोसोबाथ' बाजैया एकाउन्ट नाम्बार गावनि IFC कडफोरखौ स्क्रिनाव होखाना दोनदों आरोना। दा बेनोसै लोगोफोर, आपडेट्सा बेनो लाबोनाय जाबाय। दा जोंहा बर'जों बर' एसे अनलायलायदो आरोना। दा बेनोसै, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर। Thank you so much.